जों माब्रै सोलिनांगौ साइकेल गैया गारि गैया बे लामा संसाराव होमब्ला बिदि खस्थ'जों मावनांगौ भट होनानैबो जोङो जोंनि भट होआबा माब्रै सरकारा देरबोखो जों थगाया सार जों थगाया नांगौ जोङो हाजारबार बे जायगाखौ सिफायनो थांदों होमब्लाबो जों न'खौ माब्रैबा खस्थ' लाबो जों बेनो जायगायावनो थागोन जेरावबो थाङा बेनो जोंनि खोथा बेयावनो थाबाय सरकारबांग्रा कमानो होखानांगौ बियो बे बिटिसिआव जोंनि हा मोन खाजौ जोङो बर' फिसा मोनथाय दं बे जोंनि हाखा मानो जोंखौ जिउ दान होनानै जोंखौ थैनांगौ बड'लेण्डआनो दाबिया हा गावखौनो दाबिया जोंनि साहा बियो जोंबो थानांगौ बेयाव जों दिनै खालाम जोंनि न'खौ सिफायदोंब्ला जोंनो न' लुना होफै खिनांगौ फेरेंगा प्रमाद न' लुना होफै खिनांगौ जोंनो नङाबा जों बे जायगाफ्राव थाङा जोंहा हागि जाखायजों फैदों बे क'क्राझारनि जोङो गथ'फोरनिफ्राय बे क'क्राझारनि जोंहा बिगासिम हागाजों गोनां सरजानो फैदों दिनै जों बिखारि बे हाखौ जोङो गावसोर लांनानै दोनहैबा जों थाहैगोन नाथाय बिसोरो जों लांनानै दोनहैयाबा जों थाया जों बावनो थागोन बावनो थैगोन जों गावथारो ना बुथारलाङो जोङो बोनो थागोन जोङो जेरावबो थाङा दै गैयालाबो गोरान जायगा लाबो
जोंनि जिउनि हादान बियो आंगो जिउनि हादान सोलेरजों हाग्रा बंग्रा नेवसि नेवसि दुखुनि देंखोजों दैमा दैसा सानस्रि सानस्रि गांहाबनाय सोलेरजों हाग्रा बंग्रा नेवसि नेवसि गायसननो सानबाय जोङो गामि गोदान बियो जोंनि हादान गायसननो सानबाय जोङो